प्राइम 24 हेडलाइन्सनि गासै रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दायो आं दंफैयो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदि बर' साहित्य भवनाव। दिनै 28 सेप्तेम्बर खालाराव बर' थुनलाइ आफादा मुंख्लं सान फालिनाय जादों आरो बिनि सोमोन्दै थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरा मा हाबाफारि लानानै दिनैनि हाबाफारियाव आगान सुरलांनो हादों बिनि बागै जोङो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय माखासे मिथिनानै लागोन जों। गिबियावनो आङो प्राइम 24 हेडलाइन्स चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दिनै 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान। दिनैनि साना बर' थुनलाइ आफाद बा बर' माहारिनि थाखाय जोबोद दुखुनि सान। जों बयबो मिथिगौ 1974 मायथाइयाव रमान हांखोनि सोमावसारनाय मोनसे जादोंमोन आरो रमान हांखो बिग्रायनाय जादोंमोन। बे रमान हांखो सोमावसारनायाव जोंनि सा 18 बर' सुबुंफोरा सरकारि पुलिसनि गुलियाव गावबा गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो आरो गोबां बर' रायजोफोरा जोबथेसालियाव जोबनानै दोनजादोंमोन आरो लोगोसे बेहायनो सरकारि पुलिसफोरजों बुख्रेब सुख्रेब जानानै माखासे सुबुंफोरा गावनि आंगोमा सोलेरखौ नोरजिया खालामनानै लानो गोनां जादोंमोन आरो लोगोसे माखासेफोरा बिदिनो बेंगुरा बायदिसिना जानानै थालांबाय। ओंखायनो बर' थुनलाइ आफादा 28 सेप्तेम्बर अक्ट'खौ बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान हिसाबै फालिबोगासिनो थादों आरो इयुनावबो फालिबाय थागोन। जों बे आलामखौ लानानैनो दिनैबो लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय बगिनदि गुदि बर' थुनलाइ आफादाबो दिनै 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै नङाब्लाबो एसे फिसायैब्लाबो जों खुंनो लानाय जादों। मानो होनोबा बुहुमनाङैनो दा सोलिबाय थानाय जिथु थासारि कभिड-19नि बेखौ जों नोजोर लाखिनानै दिनै जों एसे फिसायैब्लाबो बगिनदि बर' थुनलाइ आफादा फालिनाय जादों। साबायखर थाबाय प्राइम 24 हेडलाइन्सनि जा बिथां मनरन्जन नार्जारिनि दैदेननायाव बिथांनि मावथिफारिया बिथांमोनखौ आं लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै आरो आफादनि जानानै बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। दा दिनै 28 सेप्तेम्बर सारा आसामनि अनगायै दुलाराय भारतबर्षआवनो जोंनि जा जायगायाव बर' बिमा बिफा बर' माहारिफ्रा थांनानै दं बिथांमोनहा दिनै बे 28 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सानखौ खोब माने गाजा गोमजायै फालिदों आरो जों दिनै बे 28 सेप्तेम्बर जा मुंख्लं सान लखिमपुर जिल्लानि जानानै जोंनि जा आगोमा रुंसारि जा रावनि हारिनि थाखाय स्क्रिप्टनि थाखाय बिथांमोना गावनि जिउखौ गसाइनि खाथियाव बावदों हारिनि थाखाय। बिथांमोनखौ दिनै बे समाव जोङो बिथांमोननि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थाथों होननानै जों लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै जों इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय दं। लोगोसे सोलोंथाइ होनब्ला जों दा जोंनि बर' रावा जोनोम जानायनिफ्राय दासिमहालागै जोंनि बर' रावनि बिजोङा सोलिबोगासिनो दं आरो सोलिबाय थागोन जोंनि बर' माहारिया थांनानै थाजासिम। आरो बे बिजोङा जोंनिया दा आथिखालाव सेपारेट डिरेक्टर मोननाय लोगो लोगो आरोबाव गोजोरसिन जासिन गोगोमसिन जागोन। जोंनि जा सोलोंथाइनि हाल साल बिथाथिफ्रा दा साबसिननिफ्राय हामसिन जाबोगोन। खारन जोंनि बर' बिजोंनि जाबिलाक पस्ट दंमोन बे पस्टफ्रा सेपारेट डिरेक्टर जानायनि उनाव जोंनि बे पस्टफ्रा गुबुन माहारि बा गुबुन माने डिपार्टमेन्टआव बिथांमोना कनभार्ट खालामना लांनो हानाय नंला आरो जोंनि फरायसालिफ्राव जा फोरोंगिरिनि समस्या दं बे समस्याफ्रा जोंनि हाल सालफ्रा सुस्रांनो हासिगोन होननानै जों सानदों। आरो जोंनि जा बर' बिजोंनि सोलोंथाइ आथिखालाव कर'ना भाइरासनि थाखाय गोबां सम गोबां दान जे फरायसालिफ्रा बन्द जानानै दं आरो बेफोर थाबैनो सरकारा बेफोरखौ खुलिनायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं आरो खालामगोन आरो जोंनि फरायसालिफ्रा फिन सोलिफिनगोन आरो गथ' गथाय बिमा बिफाफ्रा
गोसोआव मोनसे गोजोननाय फैफिनगोन, सोलोंथाइया जों जागायफिनगोन होननानै सानदों। आरो जोंनि बे बर' बिजोंनि सोलोंथाइया आथिखालावथ' 2021निफ्राय गोदान केन्द्रीय सरकारा मोनसे सोलोंथाइखौ सोलायनायनि बेबस्था लाबोगासिनो दं। आरो बे सोलोंथाइनि लोगो लोगो जोंनि बिजोङाबो जे बै समसिमहालागै आरो साबसिन हामसिन जालांबाय थागोन, जोंनि बिजोङा दावगाबाय थागोन होननानै जों सानदों आरोखि। दा आथिखालाव जोंनि धरक 74 मायथाइनिफ्राय दासिमहालागै दा 47थि दा मुंख्लं सान दिनैसिम जों फालिगासिनो दं। आरो बे दिनै 47थि बोसोर जाबाय। दा जोंनि मुंख्लंफोरखौ जों बेबायदिनो फुल बिबार बावनानै साखि सावनानै जों बिथांमोनखौ इसोरनि खाथियाव बिथांमोननि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थाथों होननानै जोङो आर'ज गाबबोगासिनो दं आरोखि। गिबियावनो प्राइम 25 हेडलाइन्स दा निउस मिडिया बिनि मावथिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावबाय। जोंनि बर' माहारिनि अनगायैबो गुबुन हारियाबो मिथिगौ दिनै 28 सेप्तेम्बर दुखुनां मोनसे सान। बे सानावनो बर'नि गेजेराव मोनसे दावहा सोमजिदोंमोन, जायखौ हांखो सोमावसारनाय होनो। 1974 मायथाइया जोंनि थाखाय मोनसे गोसोम दाखोन। बेवहायनो गिबिसिनै बरपेटा रडआव आमलाराम बर' आरो शिबराम बर'आ मुंख्लं जादों पुलिसनि गुलिजों। लोगोसे क'क्राझार जिल्ला, गवालपारा जिल्ला, दरं, उदालगुरि बेफोराव गासै सा 18 सुबुंनि अनगायैबो गोबां बर' सुबुङानो भेंगुरा बायदिसिना अलखद बेबायदि बुब्लियाव गोग्लैदोंमोन जाहैबाय। आरो जों गुबुन हालामनि बादिनो जोंनि लखिमपुरावबो बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि गौथुमफोर दं। ज' जाज्लायनानै जोङो बे बगिनदियाव बे बर' थुनलाइ भबन दरखंआव बेखौ फालिदों। बे दुखुनां जा सान मुंख्लं सानखौ फालिदों। बेवहाय फुंनि बेलायाव जों बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोबाय। बिनि उनाव मुंख्लंफोरखौ बावबाय। जों बिथांमोननि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थाहैनायनि भरसा खालामदों। लोगोसे बे बावनाय फारिया जोबनाय लोगो लोगो मोनसे गोनां सावरायमा मेल मोनसे आयदाखौ लानानै, जेरै बर' बिजों सोलोंथाइनि जौगानायनि सायाव मोजां जादों। बिबुंथि लाखिदों गोरों गोरा रोंगौसाफोरा, गुबुन गुबुन बर' माहारिनि गौथुमफ्राव ज' जाफैजोबदों। जोबोर मोजां समायना बुब्लि। बे दिनै 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान। बे मुंख्लं सानाव लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदि गुदि बर' थुनलाइ आफादा मोनसे मोजां आयदा लानानै दिनै सावरायमेलनि गेजेरजों खुंफुंलांदों गाजा गोमजायै। बाहाय जोंबो लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय बाहागो लाफैदों। आं सानो बर' आइजो अनसाय आफादनि जानानै नैबे दिनैनि बे 28 सेप्तेम्बर बा बर' थुनलाइनि मुंख्लं सानाव जों बयबो रायजो राजा आइ आफायानो बाहागो लानांगौ।